बर' माहारि फरायसा आफादा दिनैनि बे जोंहा जानुवारिनि जे बर' माहारि फरायसा आफाद जे आन्चलिक कमिटि एबा खोन्दो कमिटिनि बे अफिसावहाय दिनै गोदानै मोनसे जोंहा आन्चलिक कमिटि एबा खोन्दो कमिटि दाफुंनाय जादों जोंनि सिम्बोरगाव आरो पाटगाव आन्चलिक कमिटि आरो बे हाबाफारियावनो जोंहा दिनै जोंनि गेजेरावहाय मानगोनां जोंहा बारग' अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि जोंनि आफादगिरि रजेन कुमार ब्रह्म बिथाङा सफैनो हादों आरो बेनि गेजेराव जोंहा दिनै जोंनि बै समनिनो बारग' NDP गान्दा बिथाङाबो सफैनो हादों आरो बेनि गेजेराव जोंहा दिनै गोबां जोंनि गोदानै बर' हारिनि थाखाय खामानि मावनो जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनहा दिनै बिबान लाबाय आरो बेनि गेजेरजों जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव बर' माहारियारि फरायसा आफादा जिखि जोंनि बर'फोरनि जि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो मुंख्लंफोरनि जि आद्रा थानाय सिमां आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि थाखाय खामानि मावलांगोन आरो दिनै बर' माहारि फरायसा आफादा जाय जोंहा दिनै 2022नि 7 फेब्रुवारि खालारखालि बै बड'लेण्ड इउनिभारसिटि खाथियावहाय जि मुंख्लंफोरनि जिरायसालि मार्टियार सिमेट्रि बे बिथांमोनखौ मान बावनानै आरो बिथांमोननि आशीर्बाद लानानै जोङो दिनै 4 बोसोर आवगायबोबाय आरो बे 4 बोसोर आवगायबोनायाव जोङो रावखौबो गियालासिनो रावखौबो जोङो फासयालासिनो जोङो जेल जोबजादोंब्लाबो दिनै केस जादोंब्लाबो जाथिनि थाखाय जों बिखाफोर दानानै जों आवगायबोदों आरो बेवहाय खुनु जोंखौ लाखिनो हानाय खुनु फर्स गैया आरो जोंहा दिनै जि मोनसे थांखि दं बे बर'फोरनि जि आद्रा थानाय सिमां बेखौ जाफुंसार होजासिम जोंनि बर' माहारि फरायसा आफादा जों दिनै जि दायथ' लादों आरो फैबाय थानाय समाव फंबाय बिनानावमोनहा लालांगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि फैबाय थानाय जोलै आरो जोलैसाफ्रा बिसोर लालांगोन दा दिनै बर' माहारि फरायसा आफादा जि थांखि लादों बियो जोंनि बेक्ति सार्थनि थाखाय नङा बाट फैबाय थानाय जोंनि बर' सुबुंफोरनि थाखाय हाहुनि रैखाथि राजनितिक अधिकार आरो आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय जोङो दिनै खामानिखौ मावगासिनो दं